आंथ' साहा लोंनो गारबायमोनलै चेयारमेन बाबुनाव उरजानोसैलै नामा होद जेराव खि थायो बेयावथ' उरजायखानांगोन ना साहा लोंदोब्रा ओइ सालाबो आंथ' साहा लोंनो गारबायमोनलै दे नोंसोर लोंनो होबाय जेला एसे लोंसै बहाथो साहा लोंब्रा नोंलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों आसलते जोंनि चेयारमेन बायदि मोजां मानसि गैया सार बायदि जायोब्लाथ' ओनसोला माब्लाबानो जौगासिगौ बिनि गोसो बिनि गोरबो गाइखेर बायदि गुफुर साफा हाब एसेबां गाज्रि मानसिखौ मा एसेबां बाखोनायबाय थाखोब्रा हाबाब गाज्रिया माखौ बुङोब्रा गाज्रिया माखौ बुङो गारि बायनायखाय गेदेर गोलाव न' लुनायखाय लाइनाथ' बिदि थांदो नोंसोर बिर'धि जाबाय थाबालाय बहा मा मोननोब्रा लोगो जानांगोन गोरोबनो फैनांगोन फैदोब्रा लाजिदाङा गोरोबफै मोजाङै रायलायफै होद मा बाथ्रा बुंदोंलै नोङो माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुस दे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक होद बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव गुंग्रायखौ मा बुङो गुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट XWX माने गुंग्राय नोंखौ हांग्रा चेयारमेना फोरोंदों सारनि मुंखौ मा गले गले खारबाय दंलै इसेबो रिसपेक्ट होननायानो गैया होद जाम्बा मा रिसपेक्ट बेलाय आइ हे आंखौसो जाम्बा बुंबावबाय एसेबां गोरों नों ATM माने मा होननाय जायो हा ATM माने मा होननाय जायो मा जानो ATM नालाय ATM मासो जाम्बालै नोंसोरो ATM माने येल'बानो थाखा मोननाय एयावनो येल'नाय टियावनो थाखा एमावनो मोननाय माने येल'बानो थाखा मोननाय जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा आच्छा नोंसोर सारखौ एसेबां गाज्रि मोनो गाज्रि बुंबाय थायो बै दे नोंसोरनि लामाथिं अन्थाइ गोलैदों कालभार होदों सोर होदों चेयारमेन सारा होआखैबा सोर होनाय हा होद जाम्बा बेफोर ओरैनो जाखानांगौ जाखानांगौ नोंमा नोमफा जाहाबा जायाबा नों जाखागौमोन होदोलै बेखौ माथो नायबाय होनोसै नामा लाजिबाय हादोंना दासो मेन्डेलाया चेयारमेननिफ्राय न' मोननायखाय दुगाथार नामालाय राखेब साहा दखानि दिनैसो गरम ना नोङो साला दिनैसो गरम है नोंनि दखानाव साला सेंग्राफ्राल' मानो ज'ज' फैबाय थायोलै माब्लाबा हिनजावखौ नोजोर होदो ना हिनजावनाव मा महिनी होना दोनदों नोंहा दाख्लिबो माथो नन्द'जों नांलामाव थांदोंलै नोंनि हिनजावालाय हाजिरा पारानि नन्द'जों फुलेनजोंबो दाख्लि माथो साहा लोंलायबाय थादोलै बाहाय माब्लाबा लाना खारजागोन दाख्लि रथिला साला एक्सिडेन्ट जाबाय हिनजाव गाबगासिनो साला लांजागोन नों माब्लाबा लांजागोन सालानो आंसो दुगा बुंदों ना दिनै लांजागोन हिनजावा नोंनिया मुलिफ्रा थिगैनो दंना गरनैल' बाहाय थिगैनो दं फैबायलै दिगदारसो खालामगोन नामाब्रा बेलाय जाम्बायालाय मेरं आजि ओट पलाबि এই বিনি আসে না করত মেন্ডেলার রাখতো দেখা বানাই তো আজি দেখাম তোর আগো এই বিনি ওলায়া বলি কইছু আৰু আছা তই কি ধেমালি পাইছা হা ধেমালি আজি নেৰুঙে এইবিলাক কি কৰি আছে ঐ Hey! Dog! Cast him, my dog! 이 샤라 오리지널 호미야 고바이노레 샤라 오리지널 하사 노하야 또 샤라 비니
ইশালা बर' नहालि मुस्लिम हबाय लागबो আমার অসমীয়া মানুহ ইমান উগ্ৰ নহয়তো ইশালা बर' হবাই লাগবো ওই বিনি উদ্ভণ্ডল দেখে আছে না থানাত গৈ আছো মই এতিয়াই সালা নেৰু ৰ ত ओइ नानी ओइ नानी आं बुजिदोंब्रा आं बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाया दे खि होसैब मेन्देला खामसाव थारुन मोखां लाजियाबो खोमा लामानि मानसि लामाजों थांबाय था ओइ नानी नुबाय सानसेयाव दसजनसो सिख्लाजों रायजानो मोनबा सान्थि मोनले गोजोननाय मोनो ओइ नानी बाय बाय थांबाय